रायजोआव गोबां अखा हानायनि गेजेरावबो एमसिएलए धनेश्वर गयारीखौ फिन देरहासार खालामनो बिपिएफ दोलोआव लैहोर लैहोर मदद होफैनाय नुथाय। जिसे नं बावखुंग्रि बियाबनि एमसिएलए धनेश्वर गयारीखौ देरहासार खालामनो हारिनागुरि प्राइमारिनि कंग्रेस आरो इउपिपिएल दोलोखौ नागारनानै लोब लोब ओंखारबोदों हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोखौ फिन सरकाराव लाबोनो थाखाय बिपिएफ दोलोआव जयनिं जाफैदों। कक्राझार जिल्लानि 11 नं बावखुंग्रि बियाबनि हारिनागुरि प्राइमारिनि सोद्रोमाफोरा प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारखौ दुखु मोननानै हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोआव सा 50 बिपिएफ हान्जानि आसार खान्थिखौ मोजां मोननानै एमसिएलए धनेश्वर गयारीजों बिपिएफ हान्जायाव आखाइ हमफैयो। আমার পুরানা দাউরাইঘাটৰ যি জনগণ সিহঁতে আমাৰ বিপিএফ ৰাজনৈতিক দলত কাম কৰিব আহিব বিচাৰিছে। মই সকলোকে ৱেলকাম কৰিছোঁ আৰু আশা কৰিছোঁ দাউৰাইঘাটৰ যিমানখিনি লোক আছিল এই লোকবিলাক মানুহবিলাক চব আমাৰ নাঙলতে ভোট দিব। মই একো আশাবাদী যিমানেই কওক বাপুংগুৰিক যিসকলে বাহিৰত গৈছিলে বেলেগ দলত গৈছিলে চব লাহে লাহে চব আহি যাব আৰু আমাৰ বিপিএফ ৰাজনৈতিক দলৰ চবেও সহায় কৰিব।